गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोर बिश्वजित दैमारिया बे एक्स एनडिएफबि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिएफबि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय भिडिअ'आव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जेन टपिकनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। जायफ्रा भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड फुरायैनो नायलांजोब, नायाब्ला बुजिनाय नङा। आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो गुरैयै खावलायग्रोनाय थाबाय। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, आङो बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों। दा नै ओरैबायदि दा भिडिअ'नि टपिकआ ओरैबायदि जागोन। दा एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन जे बिदामोनहा एक्स एनडिएफबिनि जेनेबा बर' हारिनि मुंख्लं जालांनाय एबा केसआव गोलैनानै थानायनि सोमोन्दै गोबाङै मानाव गेदेर बिश्वजित दैमारि सारखौ बिसोरो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना एसे थांखिनाय बायदि बुंदों आरोखि। दा बिनि सायाव दाख्लै एक्स एनडिएफबि फोरनि माखासे खोथा बिश्वजित दैमारि सारा बुंदोंमोन। बिनि सायाव रायजो राजा नोंथांमोनहा मा एक्स एनडिएफबिआ मा फोरमायदों, अब्ला जोङो एसे खोनासंनानै लाग्रोनि रायजोफोर। 15 अक्ट'बर खालि जिहेतु आफादखौ जों दाना लादों आरो बे आफादनि थांखि बायदियै जोङो दिनै बे उदालगुरि जिल्ला सिङाव थानाय जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि दङ, बिथांमोनखौ जोङो ज' बोनथुमनानै बिनि उदालगुरि जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन जों बेखौ आफाद हिसाबै आफादनि आफादगिरि सकेन ब्रह्म एक्स एनडिएफबि, लोगोसे नेहाथारि नागेस्वर बसुमतारी बिथांमोनखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै जोङो बिबान जोङो मोननो हादों। आरो जों आसा खालामदों एक्स एनडिएफबि रिलेटेड जेसेबांखिनि समयसाफोर दं, बै समयसाफोरा जिल्लानि सिङाव बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे गासैबो मावफुंजायो, जों बेखौ जोङो हास्थायदों एबा नाजादों। जिहेथु जोङो थांनाय नैबे 15 अक्ट'बरनि उनावहाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनखौ जों दाना लानायनि उनाव जोङो एनडिएफबि रिलेटेड जि बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि जालांनाय, बेनि दफा मथे 9.2 आरो 9.4 आरो 10.2 बे एनडिएफबि रिलेटेड बेखौ लानानै जोङो थांनाय 18 नभेम्बर खालि भारतनि नखर मन्त्रि मानव गेदेत अमित शाह बिथांनो जोङो गांसे मेम'रेन्डाम एबा गोसोखां बिलाइ होदों। आरो बे गोसोखां बिलाइखौ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट डिभिजननि एडभाइजार ए.के. मिश्र बिथांनि अफिसनि थ्रुयै, बिथांनि आखाइजों जोङो बेखौ हम मिनिस्टारनिसिमहालागै जोङो दैथायहरदों। आरो बेयावहाय जोङो थांनाय 2020 मायथाइनि सुक्तिनि उनावहाय जिहेथु एनडिएफबि जेसेबांखिनि रिलेटेड केसफोर दं, दफाफोर दं, बा जायफ्रा दिनै एक्स ग्रेसिया मोनाखै आरो जायफ्रा दासिमहालागै मा होनो रिहेबिलिटेसन मोनफुङाखै, बेखौ बिटिआर सरकारनि मानव गेदेत प्रमद बर' आरो नि दैदेननाय आरो डिपुटि चिफ मानव गेदेत गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो जिथु दिनैसिमहालागै बे मावफुंजानानै दंबाय थायो। आरो जेसेबांखिनि जोंहा दासिमहालागै बे एनडिएफबि रिलेटेड सिबिआइ आरो एनआइए केसाव जायफ्रा दिनै जेल जानानै दंबाय थायो, आरो बे जेल जानानै थानाय
फोरनि सायावबो जेसेबांखिनि अफिस आदालत बा मकर्दमायाव जि खामानि मावनो माने गोनां जादों बे खामानि मावनायावबो सम्पुर्ण भाबे जोंहा बिटिआर सरखारनिफ्रायनो बेखौ हेफाजाब होबाय थादों आरो बेखौ जों मिथिगौ आरो बेखौ लानानै नाथाय जोंनियाव माखासे जोंनि गेजेरनिफ्रायनो बेयावहाय गाव गावनि राजनिति मुलाम्फानि थाखाय गावसोरसो मावदों होननानै गोबां माने मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै मावबाय थानाय बाथ्रा बिथांमोना फोसावना लादों नाथाय बे खोब माने दुखुनांथाव एक्सुवेलि बेबो नै एक्स एन डि बि वेलफेयार एस'सियेसन हिसाबै बिथांमोननि बा जायफ्रा दिनै जेल जानानै दं जायफ्रा दिनै गोबां केसफ्राव गोलैनानै दं आरो जायफ्रा दिनैहाय एक्स ग्रेसिया मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै बेफोरनि थाखायबो जों सम्पुर्ण भाबे जिहेथु जोंहा दफाफ्राव जोंहा लिरनाय दंखायो सक्तिनि दफायाव जोंहा लिरनाय दंखायो बेखौ आखरे आखरे जाहाथे मावफुंनांगौ बे बेलायाव आरो लोगोसेयै जोंहा एक्स एन डि बि नि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोननो जायफ्रा दिनै बैसो दङ कुवालिफिकेसन दं बिथांमोननो साख्रि थिसननांगौ बा पारामिलिटारियाव होनांगौ आरो लोगोसे आसाम स्टेटनिफ्राय जि पुलिस डिपार्टमेन्टआव दासिम जि माने 2% जि रिजार्भेसन होदों बिनि सायावबो जोङो आसामनि डिजिपि आरो लोगोसे एडिजिपि एसबि ब्रान्सनि बिथांमोनजों जों सावरायदों आरो बिथांमोनहा जोंनो थांनाय नैबे टेरिटरियेल आर्मियाव जि फुल आर्मिमोन बियो टेरिटरियेल आर्मियाव थिसननायनि थाखायबो थांनाय नभेम्बरनि 27 अक्ट'आव 27 अक्ट'आव जोंनो मोनसे स्पेसियेल डे हिसाबै बे रिलेखौ जोंनो होदोंमोन आरो लोगोसे दा आसाम सरखारनिफ्राय जोंखौ बुंदों डिजिपि लोगोसे एडिजिपि बिथांमोना जोंखौ बुंदों जे जायफोरा दिनै आसाम माबायाव मा होनो रिक्रुइट माने जानो थाखाय फर्म फिलआप खालामदों बिथांमोननि सम्पुर्ण डाटाखौ जोंनियाव बिदों जायफ्रा दिनैहाय माबा साख्रिनि थाखाय आवेदन खालामदों बेखौ जों दा हैनो थाखाय ज' खालामदों आरो जेसेबांखिनि जोंनियाव दा केस जानानै दं हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरनि केसफोरनि सायावबो जोंनो गासैखौबो डाटा होनो होदों आरो जायफ्रा दिनै माने एक्स क्रिसिया हिसाबै मोननांगौ मुंख्लंफोर दं बिथांमोननि माने जाय गैया डकुमेन्ट गैया पुलिस माने भेरिफिकेसन जायाखै रिपर्ट जायाखै दिनैसिमहालागै मोनाखै बिथांमोनखौबो सिनायथि होनो थाखाय जोंनो एक्स एन डि पि निफ्राय गांसे माने मेम'रेन्डाम बा सार्टिफिकेट होनानै जोंखौ माने होनो खावलायदों दा बे हिसाबै जों दिनै मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौ फोरमायहरदों जे जायफ्रा दिनैहाय बे साख्रिनि आवेदन खालामदोंमोन आरो जायफ्रा दिनै माने एक्स क्रिसिया दिनैसिमहालागै मोनाखै बिनि थाखायबो जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ जोङो आसाम सरकारा बा आसाम सरकारनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोना जोंनो मावफुंनानै होनायनि थाखाय खोथा होनाय लेखा जोङो दिनै बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों सावरायबाय आरो बिनि थाखाय सम्पुर्ण भाबे खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे रिजलिउसन दिनै लादों थांनाय 2021 मायथाइनि उनाव जिहेतु एनडिएफबि रिलेटेड जेसेबांखिनि इसुसफोर दं बा केसफोर दङ बेखौ एक्स एनडिएफबि नि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा आधि जोबफ्रामजोब्बाय जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन बे केसआ फ्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय आरो जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि फोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनान्स माने डिपार्टमेन्टआव बे हाबना दंहैयो फाइनान्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स ग्रेसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय भेरिफाइड जाबाय सरकारनिफ्राय फ्राय बियो 400निबो बारा
बे माने एक्स ग्रेसिया जों मोननो हाबाय आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा होदों नाथाय बेखौ जेसेबांखिनि माने एनडिएफबि एक्स माने जायफ्रा दिनैहाय गोथां दं जायफ्रा बिबानगिरि जोंहा डिपुटि चिफनिफ्राय लानानै इएम फेरेंगा बिथांमोननि दैदेननायावनो जिहेतु बेखौ मावगासिनो दं सरकारा बिथांमोननो मावनो दायथ' होनाय हिसाबै दा बियो एक्स एनडिएफबि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दं बे वेलफेयार एस'सियेसननिफ्राय बेखौ मावबाय थादों दा बे मावबाय थानायनि गेजेरावनो जोंहा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां बिस्वजित दैमारिया बे एक्स एनडिएफबि रिलेटेड माखासे केसफोरखौ गेजेराव हाबसननानै जोंनि एक्स एनडिएफबि फोरनि माखासे माने बिबानगिरिफोरखौ लानानै बेयाव गावनि राजनिति सार्थनि थाखाय बे बाथ्रा बुंदों होननानै जोङो बेखौ मिथिनानै मोनदों मानो होनना बुङोब्ला बिथाङा खुनु एक्स एनडिएफबिनि माने सोद्रोमाबो नङामोन आरो एक्स एनडिएफबिनि जेसेबांखिनि इसुसफोर दं बिथाङा एक्सुवेलि बेखौ माने मावनो हानाय बिथाङा उथिगार गैया आरो बिथाङा खुब लासिंसिं जादों सासे माने आसाम एसेम्ब्लि माने स्पिकार जानानै जोंनि एनडिएफबिनि इसुसफोरखौ माने हाबसननानै गावनि आखाइजों मावनानै गावनि पलिटिकेल माइलेज लानो थांनाया बे खुब लासिंसिं जादों जाय बिथांमोन एक्स एनडिएफबि होननानै बिथांमोनखौ लोगो हमदों बिथांमोनसो नंगौ जाय एक्स एनडिएफबि बिथांमोनजों जायफोर दंहैयो बिसोर एक्स एनडिएफबिनि मावथिमोन नाथाय बिथांमोना पलिटिकेल इनक्लाइन जालांनायनि थाखाय पलिटिकेल बिथांमोना माने बिथांजों थांफानानै राजनिति माखासे मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावहैनायनि थाखायनो जों दिनै एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसनखौ जों दिनै गोदानै पिउरलि जोङो एक्स एनडिएफबि रिलेटेड माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों दिनै बिबान लानो गोनां जादों मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बेखौ फोरमायहरदों दे जायफ्रा दिनैहाय बे साख्रिनि आवेदन खालामदोंमोन आरो जायफ्रा दिनै माने एक्स ग्रेसिया दिनैसिमहालागै मोनाखै बिनि थाखायबो जों दिनै खामानि मावगासिनो दं आरो बेखौ जोङो आसाम सरकारा बा आसाम सरकारनि जायफ्रा बिबानगिरि बिथांमोना जोंनो मावफुंनानै होनायनि थाखाय खोथा होनाय लेखा जोङो दिनै बे एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जों सावरायबाय आरो बिनि थाखाय सम्पुर्ण भाबे खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे रिजलिउसन दिनै लादों थांनाय 2021 मायथाइनि उनाव जिहेतु एनडिएफबि रिलेटेड जेसेबांखिनि इसुसफोर दं बा केसफोर दङ बेखौ एक्स एनडिएफबिनि मावथिफोरानो दिनैसिमहालागै मावनानै फ्राय आधा आधि जोबफ्रामजोब्बाय जेरावहाय जोंहा केसफोर दङमोन बे केसआ फ्राय 401 दासिमहालागै उइद्र' जाबाय आरो जेसेबांखिनि एक्स एनडिएफबि फोरनो माने रिहेबिलिटेसन होनांगौ दासिम 678 सा जोंहा दंबावो आरो बे 678 सायाबो दा जोंनि मिथिनायाव आसाम सरकारनिफ्राय जोंनो मिथिहोनाय लके बेयो फाइनान्स माने डिपार्टमेन्टआव हाबना दंहैयो फाइनान्स बे रिलिज जाबानो बे जोङो बेखौ होनो हासिगोन आरो बेजों लोगोसे जेसेबांखिनि एक्स ग्रेसियाफोर दं जायफ्रा दिनै भेरिफिकेसन जाबाय भेरिफाइड जाबाय सरकारनिफ्राय फ्राय बियो 400निबो बारा बे माने एक्स ग्रेसिया जों मोननो हाबाय आरो माखासेया दा अन भेरिफिकेसन जानानै दंबाय थायो आरो माखासे जायफ्रा भेरिफाइड जाबाय बिथांमोनखौबो होनायनि थाखाय जोंनो खोथा आसामाव जेन' बिजेपि सरकारा फुरा रलिं स्टेटआव सोलिगासिनो दं आरोखि माखासे बे एक्स एनडिएफबिफ्रा एक्स एनडिएफबि गिदिर एक्स एनडिएफबि मोनहा बिसोरो आंनि आन्डारस्टेन्डिंआवबो जेन जे सम एबा सुजुगखौ जेन इयुनाव मोनबाय थाया बेबो मोनसे दा गावसिनि बायदिबा मबे टपिकजों आरो रायजोफोर नोंथांमोनहा बबेजों मा रोखोम नोंसिनि एंगेलजों मा रोखोम सानो फोरमायहरबानो जाबाय दा एक्सुवेलि आन्डारस्टेन्डिंआव ओरैबायदिसो दा आसाम लेजिस्लेटिभनि स्पिकार मानव गेदेर बिस्वजित दैमारि साराबो मोजांखौनो मावनो सानदों खोमा दा माखासे गावसोरनि जेन बिस्वजित दैमारि सारखौ क्रेडिटनि खोथा बुंदों गावसोरखौ मावबाय माबाय
एक्स एनडिबि फोरनि खामानिखौ जेन माबायासो बिजेपियासो मावदों बा जेनेबा सोरबा दैदेनगिरि बिस्वजित दैमारियासो मावदों बेबायदिबोथ' बुङाखै। एक्सुवेलि बिजेपिखौ जुदि देरहा होयोब्ला एबा सरकाराव होयोब्ला जुदि पावाराव बेबायदि माखासे हेफाजाब होयोब्ला निस्सय बिजेपिनि जेना आसाम लेजिस्लेटिभनि स्पिकार बिस्वजित दैमारिया गाहामैनो मावगोन होननानै आंबो सानो आरोखि। दा बिस्वजित दैमारिनि सायाव एक्स एनडिबि बिदा गेदेर वेलफेयार एस'सिएशननिया माखासे खोथा बुंदों। दिनै बे खोथा बुंनाया गावसोरो जि गावसिनि खोथा बेयाव रायजो राजा नोंथांमोनहा मबे नोंसिनि साननायजों मा रोखोम सानदों नोंथांमोनहा फोरमायहरबानो